नै माथो ओंखाम जानो नागिरबायलाय जानाय नङा मोनजानाय नङा दा थांखानांसिगोन गाबनायाव मोजां गाननानै गारमाखौ मोजां खालामना लानोसै आं आदा ओंखाम आंनोबो एसे खुरफा ओइ बेदर गैयालै मा मा सामफ्राम बेदर बिलाइ एन्जरफ्रा हमनानै जाहैब्रा ए मा बुंखोलै अबे फाग्लायावलाय एन्जर हमनांगौसै आंलाय दाय दहायसो दाउ बेदर लाबोनाय नुथारदोंमोन आं थगायबावबाय आंखौ आदालै एसे हरदो नों बेदर नङाबानो जाया आंनाव मा बिबाय थाखो नोङो एसेल'ब्रा आदसा ओंखामखौ जाना जाया नोंलाय ओंखाम जायो दा हरसै आं जायोबा जाजायो र' होमबा थाथ' र' हरगासिनो आं धोर्ज हम धोर्ज हरगोन आं र' बेदरथ' गैया खिन्थु मिथिबाय जायोलै न बेखौनो जा सेसलै आं मारै जाबावनांगौ बेखौलाय जायालै थांसैलां आया आया ओंखाम हरनांगौ जायासै बे फाग्लाया ओइ मा लायखो नोंलाय ए बिगुरा ओरैनोसो बिहरदों आंनाव मासे फाग्ला मानसि बेलाय र' नै जाथारदो एक्टर बिबाय थानो नै बेदर हारा जाफैदो ओइ नै लांफैदो जाम्बालाय ओरैनोसो होन्दोंमोन आङो जादो बेखौ जादो दाउ बेदर हारा बिराद गोथाव दाउ बेदर हाराया फाग्लाया आंखौ बेखौनो एन्जरखौ जानो थिनलाबायदों थगायलाबायदों ओंखाम बेबो ओंखामसो बेदरा बोरो गैलाबो बोरो बेदर गैला ए नांबावगौमोन जोब्बायसो सेसलै गैबावला नामाब्रा दाउ हारायालाय एसे आदा एसे हरबावदो बोरो गोथावमोन है फाग्ला जाबाय एक्टराव जायो नामा गाबोन जादो बारा गैया आंनाव नै दरसेल'सै है जारलालै नोंजोंबो गल'ल' नायबाय थाबाय र' जादो आर बेनो लास्ट दा बिखासै जाबाय थोबाय दे जानोसै बेखौनो लास्ट एकस' गोथाव दाउ बेदर दाउ हारा